बहा हानो आं नोंसोरनि खोथा खिन्थानो आंनि गोसोआ सोमखोरनि सायाव मारै खिथेर लानो हानो आं हानाय नङा आं माब्लाबाबो हानाय नङा सनाथि नों थारैनो सोमखोरखौ गोरबो बिखाजों मोजां मोनमारो ओहो आं सोमखोरखौ मोजां मोना नोंसोरनि जिउ संसार गोजोनखौ हास्थायनानैसो आं खिन्थायाखै आरो माब्लाबाबो खिन्थानायबो नङा सोमखोर नों आंनि मोखाङाव मा नायबाय थाखो आंनि बे मेगननि मोदैया दुखुनि नङा गोरबो बिखा खामग्लिनायनिबो नङा नोंसोर सानैनि हाबानि खौरां मोननानै खुसिजोंसो बोहैबोदों दे उन्दुदो नोंसोरो गिनो नाङा आं दरखंआवनो हरसे नेनानै थागोन गुड नाइट